लोगोफोर नेचार पाब्लिकेशनाव नोंथांमोनखौ बरायबाय। बे भिडिअआव नोंथांमोननो मोननैसो बाथ्रा खोन्थानो आखायाव लानाय जादों। जाय बाथ्राफोरा नोंथांनि थाखाय जोबोद गोसो गोनां बा गोसोआव नांथावबो जानो हागौ आरो नोंथांनि न'खरनि फेमिलिनि रायजोनि ओनसोलनि सुबुंफोरनिबो जानो हागौ। नोंथांमोना जोबजासे नायलां भिडिअखौ बुजिनो हागोन। बाहाय गोदानै मोनथाम जथायनानै होनाय जादों। बाहाय फार्स्टआव नुनो मोनदों कर'नानि थैनाय आरो गाग्लोबजानाया थामियाखै। नोंथांमोना नुबाय थानो मोनदों, आपडेट होबाय थाखादोंमोन सिगांनिफ्रायनो। दा बाहाय दिनैनि बादिब्ला दिनैनि जानाखि डेटा, बे डेटा बादिब्ला गासै कर'नाजों केसेसफ्रा मुलुगनाङै 12,87,984 सा आरो थैनायनि अनजिमाया बांनानै गासै 70,545 सा जाबाय। रिकभार्डआ 2,71,950 जाबाय। आसामनि बेलायाव नोंथांमोनहा मिथिनो लुबैदोंबा आसामा दिनैनि समाव गोदान मोनाखै, मैयानि जेसेबां दङ 26आनो दङ दासिमबो। बेनिफ्राय नुनो मोनदों नोंथांमोनहा नैथियाव HSLC Result बयबो मोननो हांखुर जागासिनो दङ। फरिखाया जायोबा एग्जामा जोबोबा बेखौ फ्रायानो गुद मोनबाय थायो। नोंथांमोननि गोसोआबो मोनो, जोंबो मोनो, साफ्रोमबो नुयो। आनजाद होगिरिल' नङा, होयिफ्राबो मिथिनो लुबैयो HSLCनिखौ। मानो होनबा बेयो फार्स्टनि थाखाय मोनसे जोबोद मोजां फरायनायनि फिथाइ। नोंथांमोनहा आंनावबो गोबाङानो कुइसन खालामहरदोंमोन माब्ला होगोन। बेनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बाहाय दिन्थिना होनाय जादों। नायनानै बाहाय नुनो मोनदों, बेयो आंनि बुंनाय नङा, नोंथांमोना नुनो मोनदों। sentinelassam.com निफ्रायनो आं लाबोनाय जादों, स्क्रिनशट खालामनानै नोंथांमोननि गोनांथिनि थाखाय। बेहाय बुंनाय बादिब्ला सेबानिफ्राय HSLC रिजाल्टखौ बुंदों सेबानि सेक्रेटारि सुरन्जना सेनापति बिथाङा। बेयो मेनि जोबथारनाय मे दाननि जोबनायाव नुजाहैनो हागौ होनदों HSLC रिजाल्टआ। बेहाय नोंथांमोनहा ओंखायनो धैर्य हम, मे मासखौ नेनानै थानांगोन। मेनि जोबनायालागैसो बेखौ डिक्लेयार खालामनो हागौ होननानै बुंदों बिथांमोनहा। दा बेनि थाखाय नोंथांमोना डिटेल्स कमप्लिटलि फरायनो लुबैदोंबा डिसक्रिपसनाव लिंक दङ, लिंकआव थांनानै नोंथांमोना बेफोरखौ मोजाङै नायना लाहैनो हागोन। बेनिफ्राय नुनो मोनदों नोंथांमोननि थाखाय बन्द खुलिब्लाबो आसामनि बायजोआव थाहैनाय सुबुंफोरा जयै फैनो हानाय नङा होनदों। दा बेयाव जोंनि आसाम सरकारा जाबादि गोख्रों बिफाव लादों, कर'ना भाइरासनि केसफोरनि सायाव बोरैहाय होबथानो नांगौ बिनि सायाव गोख्रों बिफाव लादों। दा बे बिफाव लानायनि गेजेरावनो दिनैनि दिनाव डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सावस्रि बिफाननि मन्थ्रि बिथाङा बुंदों दि जोंनि आसामनि बायजोआव थाहैनाय रोजा सुबुंफोरा लकडाउननि थाखाय आसामाव सफैस्लाबनो हायाखै। नाथाय बेखिनि समावनो कर'ना भाइरासनि गाग्लोबनाया भारत नाङैनो जादों। दा बेनि थाखाय जायफोर बिथांमोना फैनो हायाखै, बिथांमोनहा जुदि जोंनि भारत सरकारा बा आसाम सरकारा 14 एप्रिलनि उनावहाय बन्द'खौ बोखारनाय जायोबा, लकडाउनखौ बोखारनाय जायोब्ला, खुलियोब्लाबो बाहाय खेबसेयैनो फैजोबनो हानाय नङा होनदों बिथाङा। जुदि फैनांगौ जायोब्ला बिथांमोनहा थख' बा हानजासेयै जाखिनि हायो बेखौ नायनानै लेंहरगोन होनदों। आरो बिनि थाखाय बिथांमोना मोनसे वेबसाइट खुलिनो आखायाव लागोन होनदों। नाथाय बे वेबसाइटखौ खुलिनायनि जेबो माबा होथ'वाखै, माबायाव वेबसाइट जागोन बेखौ होथ'नाय जायाखै। आरो बन्द'खौबो 14 एप्रिलनि उनावहाय खुलिगोन बेखौबो बिथाङा डाइरेक्टलि बुङाखै। जुदि खुलियोब्लासो बुंदों। ओंखायनो नोंथांमोना क्लियार जानाया मोजां जागोन। बन्द'आ 14 थारिखनि उनावहायनो क्लस जागोन बेखौ नोंथांमोना साननो नाङा। माने जायोब्लासो होनदों आरो जुदि सिटुवेसना क्रिटिकेल जायोबाथ' बोखारनाय नङा। नाथाय बोखारोब्ला माने बायजोआव थाहैनाय सुबुंफोरा खेबसेयैनो हांखुर जानानै फैनो मोननाय नङा होनदों। आरो बिथांमोनखौ फैयोब्ला जाखिनि लाबोनो हागोन बिथांमोनखौ क्वारेन्टाइनावसो दोननाय जाग्रोगोन होनदों। बिनि थाखायनो खेबसेयैनो लाबोनो हायैनि खारना बेनो होनदों। बिथांमोनखौ लाबोनानै क्वारेन्टाइनाव दोननांगौनि गोनांथि दङ। बिनि थाखायनो फार्स्टआव लाबोजेननायाव खेबसेयैनो बुरजा लाबोनो हानाय नङा होनदों। हथात सानसेयाव जाखिनि लाबोनो हानाय केपासिटि बिथांमोना बेखौ बुंगोन आरो उनावहाय। दा बेखिनिमोन, नोंथांमोना बेखौ इशान निउसनिफ्राय लानानै नोंथांमोना दिन्थिनाय जादों। बेखौ नोंथांमोना डिसक्रिपसनाव लिंक दं, लानानै बुजिनानै लाब्लानो जाबाय। नोंथांमोनहा डाइरेक्टलि मा दंबावो आरो गुबुन खोथा बाहाय नोंथांमोननि सिगाङाव खोन्थादों। नोंथांमोना बेखौ थांनानै लिंकआव थांनानै नायनो हानाय जागोन डिसक्रिपसनसिम। बेखिनिमोन नोंथांमोननि थाखाय मोनथाम खौराङा। चेनेलाव गोदान फैबा साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। नेचार पाब्लिकेसनखौ नायनायनि थाखाय साबायखर बावबाय। एसेनोसै, गोजोन्थों।